गोजां बोथोरनि लास्ट रिजर्ट शलखौ लानानै थाङो आङो केबाव जिरायबाबो माने आथिंखिनियाव जोमना लायो आरोना गुसु बिराद ना गामियाथ' थान्दा बोथोरा बिराद बोरैबा जाबाय स' दायो आं थांगासिनो Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय दायो आङो थांगासिनो एयारपर्ट ओमफ्राय दिनै आंना एयारपर्ट स्टैंडबाय आरोना एयारपर्टआवनो थागोन दिनै ओमफ्राय सोरबाफोर जुदि सिक खालामोब्ला बा टाइमाव सफैयाबाथाय आं पुल आउट जासिगोन आरोना बिदि ओमफ्राय एनि विच वेज दिल्लीयाव माब्लाबाबो स्टैंडबायानो जा एयारपर्ट स्टैंडबायानो जा मेनटेन जाया बिराद खम मेनटेन जायो आरोना ओमफ्राय दायो आङो थांगासिनो फुङावनो ओमफ्राय नै बोथोरा जा मोजां जाना दंमोन आरोना वेदारा बिराद प्लेजेन्ट वेदारमोन ओमफ्राय थांनानै साहाखौ लोंगोरबाय फुंनि साहाया मेन्डेटरि नालाय साहा लोंखांनायनि उनाव आं पुल आउट जाबाय आरोना दसे उनावनो पुल आउट जादोंमोन ओमफ्राय आरो पुल आउट जानानै जेब्ला आङो ओंखारलांबाय अब्ला नुबाय जे अखा हागासिनो वेदारा ओरैबायदि मोजां जाना दंमोन आरोना फ्लाइटआव थाङालासिनो न'आव थांफिननानै ब्लेंकेट जोमना उन्दुना थानोसो लुगैदोंमोन आरोना वेदारा जा मोजांखामोन ओमफ्राय नै अखा हाबाथाय समटाइम्स ग्राउन्ड स्टाफफोरा साथा लानानै पेसेन्जार्सफोरखौ डिप्लेन खालामो बर्डिं खालामहोयोना ओमफ्राय समटाइम्स एर' ब्रिज जाखौ होनो जा माने सा जोंनो एयारपर्टनि थ्रुजोंनो थाङो कचाव माने बासाव थाङालासिनो बिदिखौबो एटाच खालामो आरोना ओमफ्राय दिल्लीयाव बियो टार्मिनेल 1जों टार्मिनेल 3आव दङ एर' ब्रिजआ ओमफ्राय टार्मिनेल 2आव जास्ट मोनसेल' दं आरोना बाट समटाइम्स बेखौ इउज खालामो बाट बिराद रेयार आरोना बेखौ इउज खालामनाया स' बेखौ दिनै इउज खालामदोंमोन ओमफ्राय नै फार्स्टआवनो बिदि रेम्पखौ साइडआव लांग्रोयो लांनानै गारि फिसा मोनसे थांनानै साइड खालामो आरोना ओमफ्रायसो एर' ब्रिजखौ एटाच खालामो बिनि उनावसो पेसेन्जार्सफ्रा बर्ड जायो ओमफ्राय सहैनानै नै आङो खुगाथिंनिफ्राय उखुन्दै दिहुनगासिनोमोन आरोना स' फार्स्ट सेक्टरा आंना एज ए पेसेन्जार थांनायमोन ओमफ्राय जिरायनानै माने पेसेन्जार बायदि थांनांगौ नालाय जास्ट जिरायनानै साहा लोंबाय बाहेरनि वेदारखौ नायबाय अखा हानायखौ जा मोजाङै अखा हागासिनोमोन स' फार्स्ट सेक्टरखौ आङो डेड हेड खालामनानै सेकेन्ड सेक्टरखौ अपारेट खालामबाय आरोना जास्ट 2 सेक्टरल'मोन बिराद मोजां सर्टेड फ्लाइटमोन ओमफ्राय नर्थ इस्टनो माबा मोनसे फ्लाइटमोन आरोना आइजल ना माबा मोनसेमोन ओमफ्राय नै हेलिकप्टारबो दंमोन जों बेखौनो दसे नायबाय ओमफ्राय आरो जोङो दिल्ली सफैफिनबाय आरोना अखायानो गारा दिल्ली सफैबाबो नै अखायानो हागासिनोमोन आरोना पुरा एयारक्राफ्टनि सिङावबो दैया फैजोबगासिनोमोन ओमफ्राय जियानो जादोला बे फ्लाइटआ जोंना क्रिसमास टाइमनिसोमोन आरोना स' आङो नै सेन्टा क्लज जादोंमोन जा केब थायोना सेन्टानि थ' बेयो ग्राउन्ड स्टाफफोरा लाबोदोंमोन नालाय बिनिफ्रायनो बिना लानानै आङो गाननानै एसे फाल्तु खालामगासिनोमोन आरोना क्रुफोरखौ एन्टारटेन खालामगासिनोमोन ओमफ्राय क्रिसमासाव जोंनि थाखाय प्लाम केक्स फैदोंमोन ना बेखौनो जोङो जाबाय आरोना बाय द वे जेरावबो जेबो थांनायबो जायासै क्रिसमासनि सानसे सिगां जों बेरायना फैदोंमोन बेखौथ' नोंथांमोना ब्लगखौ नुखाबाय बिनि उनाव जोङो दिल्ली लेन्ड जाखांनानै फैफिनबाय आरोना न'आव ओमफ्राय नै दिल्लीनि एयारपर्टआ इन्डिग'नि एयारक्राफ्टआ नै माबायदि थांगासिनो नायदो नोंथांमोना स' बेनो जाहैबाय इन्दिरा गान्धी इन्टारनेसनेल एयारपर्ट ओमफ्राय दायो न'आव सफैफिनबाय आरोना स' गाइस भिडिअखौ गेजेरावनो स्टप खालामथ'बाय मानो होनोब्ला आं नोंथांमोननो मोनसे बिराद इउजफुल प्रडाक्ट दिन्थिनो आरोना जाखौ नोंथांमोना होम क्लिनिंनि थाखाय इउज खालामनो हागोन कमप्लिटलि A to Z दाखोरफोरखौ साफा खालामनो हागोन नट अनलि हाउस इउ केन क्लिन योर गारि बा बेमा सोंथेनायफोरखौबो गासैखौबो साफा खालामजोबनो हागोन आरोना स' बे प्रडाक्टआनो जाहैबाय आगार'नि नैबे भेक्युम क्लिनार आरोना स' दायो आं नोंथांमोननो दिन्थिनो माबायदि मा बियो स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' बेनो जाहैबाय आरोना भेक्युम क्लिनारा ओमफ्राय बेजों लोगोसे मा मोनफायो देखायनोसै आङो नैबे जाहैबाय मेनुवेल लोगोसे बेयाव वारेन्टि कार्डबो दंफायो आरोना बेयाव बोरै इउज खालामनांगौ मानांगौ गासैखौबो लिरनाय दङ लोगोसे बे भेक्युमजों इनसार्ट्स फैयो आरोना जाखौ एटाचमेन्ट होननानैबो बुंजागोन स' बिदिया मोनथाम फैयो नैबे जाहैबाय मोनसे फार्स्ट एटाचमेन्ट नैबे जाहैबाय सेकेन्ड एटाचमेन्ट एकदम बेमा सोंथेनायफोरखौबो जाबोरफोरखौबो गासैखौबो साफा खालामजोबनो हायो आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय थार्ड एटाचमेन्ट थ' टटेल 3 एटाचमेन्ट्स फैयो बेखौ बिदि एटाच खालामनांगौ आरोना भेक्युमनि जा पाइप बेजों ओमफ्राय नैबे जाहैबाय हेन्डेल बेखौ बिदि खालामनानै जा एक्सटेनसन रड बेखौ एक्सटेन्ड खालामनो हायो ओमफ्राय बिदि प्रेस खालामबानो बे बन्द जाफिनो आरोना ओमफ्राय नैबे बिनि मेन इउनिटआ
नै बेयाव बिदि हमनानै क्यारि खालामनो हायो लोगोसे बेयाव व्हील काइन्ड अफ मोनसे फेसिलिटि दंखायो आरो ना जाखौ नोंथांमोना मुभ खालामनो बिराद इजि जाहैयो लोगोसे नैबे बिनि ओमफ्राय नैबे जाहैबाय बिनि वायार प्लाग ओमफ्राय नैबे मेन इउनिटनि नैबे जा पाइप दङ ना बेबो बिराद मोजां आरो ना मोजां क्वालिटिनि बिदि नङा जे बोरैबा बायगोन जस'गोन जिगोन बिदि नङा बिराद मोजां क्वालिटि आरो ना ओमफ्राय नैबेखौ बिदि जा मेन इउनिट बेजों एटाच खालामो आरो ना ओमफ्राय नैबे जाहैबाय एटाचमेन्टआ जायनि थ्रुजों पुरा कारपेटफोरखौ ओमफ्राय दाखोरफोरखौ गासैखौबो साफा खालामनो हायो बिराद इउजफुल प्रडाक्ट मोनदों आं बेखौ नोंथांमोना माबोरै मोनखो खोन्थाबानो जाबाय ओमफ्राय बिदि एटाच खालामो आरो ना जास्ट जा बिनि फिसा फिसा एटाचमेन्ट दङ ना बेखौ जास्ट पाइपआव सोनाल' होनांगौ ओमफ्राय जा व्हील दङ ना बिनि थाखाय बेखौ मुभ खालामनो बिराद इजि जायो आरो ना ओमफ्राय नैबे जाहैबाय बिनि प्लागआ जाखौ नोंथांमोना बोर्डआव कानेक्ट खालामनांगौ ओमफ्राय बेयाव नोंथांमोना बिनि स्पिडखौ मिनिमाइज मेक्सिमाइज खालामनो हागोन ओमफ्राय आरो नै इजि टु केरि बाय द वे बांद्राय हेभिबो नङा ओमफ्राय बेखौ थुबाथाय प्लागआ सिङाव थांफिनगोन आरो ना जेखिनि प्लाग दिहुननाय दंमोन आइ मिन ओंखारनाय दंमोन बेखौ बिदि थुना होबानो बियो सिङाव थांफिनो ओमफ्राय बे जाहैबाय बिनि मेन इउनिटआ बेबायदि आरो ना उनजों सिंजों बेफोरबायदि नुयो नायना लादो मेट फिनिश ब्लेकआव दङ लोगोसे एसे गोजा होदेरनाय दङ जायनि थाखाय लुकखौ बांसिन मोजां नुदों ओमफ्राय बेनो जाहैबाय बिनि जा पाइप बियो बिदि एटाच खालामो आं अलरेडि दिन्थिखाबाय नोंथांमोनखौ ओमफ्राय माबोरै साफा खालामो माबोरै दाखोरफोरखौ साफा खालामो बेखौ आं दा नोंथांमोननो दिन्थिनोसै स' नै खना खनलानि जेसांखिनि दाखोरफोर थाया मानो गासैखौबो साफा खालामजोबो आरो ना बियो बोजोबो स' जेसांनिखि दाखोर थाया मानो गासैखौबो बोना लाजोबो आरो ना बे इउनिटआ बिराद मोजां बियो ओमफ्राय आरो खना खनलानि दाखोरफोरखौ बेमा सोंथेनायफोरखौ गासैखौबो साफा खालामजोबो बिराद इउजफुल मोनदों आङो ओमफ्राय दा आं नोंथांमोननो गासैखौबो साफा खालामना दिन्थिनो नै बेमा सोंथेनायफोरखौ बेफोरबायदि साफा खालामजायो आरो ना ओमफ्राय खना खनला माने पाइपआबो बेना एक्सटेनसना गोलाव नालाय थ' बेजोंनो नोंथांमोना गोजौसिमबो साफा खालामनो हायो लोगोसे फ्ल'रफोराव जेब्ला हाद्रि बालाफोर थायोना बेफोरखौ जुदि साफा खालामनोबा बेफोरबायदि खालामजायो आरो ना सामटाइम्स संख्रिफोर गोलैयो हालदैफोर गोलैयो बेफोरबायदिखौ माने उगारनो बोखांनो बोरैबा खस्थ' जायोना थ' बियो माने इजिलि बेखौ बोना लाजोबो आरो ना लोगोसे जा बिनि फ्ल'र मेटफोर बा कारपेटफोर थायो बेफोरखौबो इजिलि माने उगार जायो मोजाङै साफा खालामजायो आरो ना ओमफ्राय जेसांखिनि दाखोर जमा जायो बेफोरो गासिबो नैबे मोनसे इउनिटआव जमा जाजोबो आरो ना जाखौ डास्टबिन होननानैबो बुंजायो स' बेयो भेक्युमनि फ्रन्ट साइडआवनो एटाच थाखायो ओमफ्राय बेखौ नैबायदि बोखारनानै बेयाव जेसांखिनि दाखोर दङ बेखौ साफा खालामबानो जाबाय आरो ना नोंथांमोना बिराद इजि ओमफ्राय बिराद मोजाङै क्लिनबो जायो इउजखौबो मोजाङै खालामनो हायो आरो ना आं बिराद मोजां मोनदों बिराद हेल्पफुल स' बेखौ बिदि बन्द' खालामनानै बेयाव सोना होफिननांगौ आरो ना स' बेनोमोन बिराद मोजां मोनदों नोंथांमोना माबोरै मोनखो कमेन्टाव खोन्थाहरबानो जाबाय आरो स' नोंथांमोना जुदि बे प्रडाक्टखौ पारचेस खालामनोब्लाथाय डाइरेक्टलि लिंकआव थांनानै पारचेस खालामनो हागोन आरो ना ओमफ्राय बिराद इउजफुल मोनदों आङो आम श्योर जायफोरा इउज खालामगोन बिथांमोनाबो बिराद मोजां मोनगोन स' थाबैनो थांनानै पारचेस खालामना लाहैबानो जाबाय आरो ना स' सी यू इन द नेक्स्ट ब्लग गाइस बाय ओमफ्राय न'आव सफैबाय सफैनानै ओंखाम उखैनायखाय बेलासियाव जेबो जानो गैयैखाय अर्डार खालामबाय आरो ना मैगं थाइगं जेबो मैगं गैयामोन एक्चुअलि जोबजोब्बायमोन बेखायनो मा बिहरदां दिन्थिनोसै नोंथांमोननो नैयो दुन्दिया इमान मोटा मोटा दुन्दिया ओमफ्राय माबा नायना बेसर मैगं बिहरदोंमोन बेसर मैगं बिहरनाया मा फैखो कबि बिलाइ बायदिसोथ' आरो नै बेसर बिहरदोंमोन आङो 250 ग्राम ओमफ्राय नै मुला आसार बानायनो थाखाय एक्चुअलि बाजाराव थांजायाखैना डिउटिया माने बिदिनो फुङाव थांनानै बेलासियाव मोनफैगासिनो मेंनानै आरो थांनाय जायाना मुला 2 केजि बिहरदोंमोन आङो ओमफ्राय आंना मुसलियाबो जोब्बायमोन नालाय मुसलि बिहरदों नै बे केलग्सनि चकलेट मुसलिखौ बिराद गोथाव मोनो आं बेखौनो जायो ओमफ्राय दालिबो गैयामोन दालिबो जोब्बायमोन दालि बिहरदों ओमफ्राय मोनसे कबि नायलाय 40 टाकानि कबिया 40 रुपये का कबि 40 टाकानि कबि थाइसेयाव 40 टाका इयो ओमफ्राय नैबे बिन्सबो बिहरदोंमोन बिन्सबो ओमफ्राय गाइखेरखौबो मैया बेलासियाव लाबोजायासै बाजार थाङाखैना स' बेफोरखौनो संनानै जाबाय आरो ना स' दिनैनि ब्लगा बेसिमनोसै नेक्स्ट ब्लगनि थाखाय नेनानै थादो बाय गाइस लाभ